हाय नायगिरि नोंथांमोन, फार्स्टआवनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं नै दिनै संनो लालायबाय थास' थारा आरो दाउ बयलारजों आरो नायनो मोजां मोनोबा नायलांदो, ना मा होनो नायनो मोजां मोनाबा दानाया आरोना। थ' चलो स्टार्ट खालामनोसै। नै थास' गोसोम, बेनिफ्राय नै आइटेमबो लाबोदों मैथा, बेनिफ्राय खुमब्रा, आलु, नासपति बिदि बुरजानिफ्राय लाबोबाय आरोना फुङावनो। नै बेजोंनो संगोन आरो आं दिनै। नोंथांमोना जायोना जायाथाय बे थास' गोसोमजों? आं जायो आरोना। नै बयलार नालाय, बेनिफ्राय आङो एसे रुग्रोना लानोसै आरोना मैलाफ्रा खारनायनि थाखाय। बेनिफ्राय नै ओरै गाइखेर फुदुंदो साहा लोंनो लोगोसे। सामब्राम, ओमफ्राय बानलु गोरान थाइब्रै, बेनिफ्राय लं, दालचिनि, ओमफ्राय नै सामब्राम आरो बानलु देनाय रेडि जाजोब्बाय, संलांनोसै आरोना। बेनिफ्राय नै बयलाराबो थास'आनि। नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांदो, ना मा होनो? थ' चलो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै। बेखौनो बाहायगोन आङो। चिलि पाउडार, ओमफ्राय गरम मस्ला पाउडार, जिरा पाउडार, धनिया पाउडार, सानराइजनि आरोना। बिराद मोजां नाङो सानराइजनि मस्लाखौ। दाउदो संनाया मोनबाय आरोना। ओमफ्राय नै धनिया होनोसै एसे।
फेनेरलाय मोनबाय लोगोफोर मोनबाय बेनोसै लोगोफोर आंनि थास' थाराजों संनाया